न'आवनो Hello guys. खारलाबो दामफोरलाबो जिसिबि लाबो जों आमथिखावा हाबा जाहैनो नागिरदों बेलाय आमथिखा मोनखाबाय दा नायलांबाय थादों लोगोफोर आमथिखा दैमोननायसो नै आमथिखानिफ्राय खम गोजान नङा दैनि नङा गोजानथारहाय गोजानानो होमबाबो बारा गोजान नंले हानिया दखानाव फैदों देरदे नङा आदैस्रिनि न'खौ सोंदां हा बिदिलाय गोजानखा है बारा गोजान गैला सफैबाय लोगोफोर नायलांबाय थादो नै ले बाबू ने आदे है ये कितना हम लोग Coba baik logofer bahan onkam जानाय औ जायो Hello guys, नै लोगोफोर ओंखाम जाहैसै जोंहाबो नायलांबाय थादो लोगोफोर
लाबाय लोगोफोर एसेनोसै